Ini lain mari saya dekhan ini ki, ha? Kau jas, bela kau jah. Kau sih. Hi, hello लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटिउब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर आंबो नैबे मोनसे भिडिअखौहाय मैया दाखालि नुदोंमोन आरोना लोगोफोर आङो मैया दाखालि फेसबुक नायनायावहाय गले आंनियाव नुजाफैबाय थानायखाय आं जेनेबा मोनसे भिडिअखौनो लानानै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै सानबाय आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला आं बांद्राय गोबाव खालामबाय थालासै मानोथो पेक बुखुबाय थानोसै नङा होमबा लोगोफोर सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो आरोना लोगोफोर दे बिदिब्ला नायलांदो लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ भिडिअआ मानि थाखाय जागोन नङा होमबा आरो मा कन्टेन्ट लानानै फैदों आं नोंथांमोननि सेरावहाय लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोननैसो भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनानै होनाय नोंथांमोना जास्ट बे मोनसे भिडिअखौल' स्किप खालामालासिनो जोबजासिमल' नायलां आरो जोबजासिम नायनानै जुदि नोंथांमोना बुजि मोनोब्ला कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बाथ्राखौल' रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना कमेन्ट खालामनाया खिन्थु गोबां गाज्रि रावजों बुंथावै रावजों कमेन्ट खालामो आरोना लोगोफोर आङो जोंफोर इउटुबारफोरा नैफोरबायदि भिडिअखौ लानानै किसुमानफोरा डाइरेक्ट होखायो नङा होमबा लोगोफोर आंनि चेनेला आं जेनेबा ओरैबायदिसो होयो आं नोंथांमोननि सेरावहाय जाहाथे नोंसोरनि बायदि गाज्रि भिडिअखौ लानानै जास्ट मोननैसो आं मोजां आंनिफ्राय एडभाइस होनो हागोन खोमा बा मोजां बिथांमोननो साजेसन होनो हागोन खोमा होननानै बेफोरबायदिखौ लानानैसो आं दिनै जितु जाय सुबुंफोरानोखि उन्दैयानो जा गोदोरानो जा बिसोरनि भाइरेल भिडिअखौ लानानै आं मोननैसो बाथ्राखौ शेयार खालामो आरोना लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो बुजि मोनालाखौनो ओरैबायदि रावजों ओरैबायदि मेसेजजों कमेन्ट खालामहरो आरोना लोगोफोर बेखौ आं एसे बोरैबा मोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोना अननानै आंखौ मोजां बाथ्रा बुंहर मोजां कमेन्ट बुंहर ओरैबायदि कन्टेन्ट लाबो ओरैबायदि बुंहर ओरैबायदि माबा खालाम होननानै बेफोरबायदि जुदि साजेसन होयोब्ला आं एसे गाहाम मोनगोन आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायग्रोना होनि आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना Kot price ko kilo ko na kot price ko kun price ko kot price ko are ki muksu ki ne dada tonti tu school bule na ren naki gangor manu matim naki tia ko কি সরি তুই স্কুল বলে জানিব লাগে এনে বেলেগত যা কি হয়েছে ক নলে তা গাঁৱৰ মানুহ মাতি পেলাই ঠিকছে পিটাই দিম ক কি চাব আছে ইয়াত বহি পিনি লাইন মাৰি আছে দেখা নাই নেকি হা তহঁতি ক'ৰ পৰা আহিছে ক এতিয়া ক মা দেউতাৰ নাম্বাৰ দে ফোন কৰিম দে Kau gosip, ah, ini ya. Iya dah, ini lagi, ha? Ha? Aru dim niki. Iya deh sawo pai niki. Ha? Iya pura jolly ulai ja. Knowledge si mari mu. Ulai ja iya pura. लोगोफोर भिडिअ बेनोमोन निश्चय नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोब्ला निश्चय बुजि मोनखाबाय आरो बिथां जिहेतु मानसिफोरखौ आं नोंथांमोननि सेरावहाय भिडिअनि क्लिपखौ देखायना होदोंमोन बिथांमोना बेसेबां बैसोनि आरो बेसे बैसोनि नङा होमबा लोगोफोर आं लोगोफोर बेखौनो बिथांमोननि सेरावहाय जास्ट फंनैसोल' बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै सानो जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ आंनिफ्राय शेयार खालामनो जुदि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनोबो गोनां आरो बुंथारनो गोनां बायद्य होननानै बुङो आरोना लोगोफोर आङो मैया दाखालिनिबो मोननैसो भिडिअआवबो बेफोरबायदि बाथ्राखौनो बुंबोगासिनो दङ आरो बुंबोबायबो थाखादोंमोन नङा होमबा लोगोफोर नैफोरबायदि उन्दै लाइमोन गथ'फोरा जोंफोरनि बिमा बिफाफोरनि बा न'खरनि अननायाव खम जानायनि कारनावनो बा इसोरनि उद्देश्यखौ लायैनि थाखायनो नैफोरबायदि हालोदा जालांनो हमदों आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा आं जोंनि आदै मादैमोनखौ आं जोंनि बिमा माहारि बा बिफा माहारिमोनखौ आं
गोबांखौनो बुंबाय थायो गले गले खावलायबाय थायो आरोना लोगोफोर दा नोंसोरो लाइमोन जाबाय होननानै बा देरबाय बुजिनो हाबाय स्कुल कलेज फरायसालियाव थांनो हानाय बेफोरबायदि गोहो जाबाय बिथांमोना होननानै बेफोरबायदि जोंनि बर' बिमाफोरा बा बर' बिफाफोरा ओरैनो खुलायै एगारना होनायफोरा बांद्राय जायो नालाय बिनि खार'नावनो नैफोरबायदि दिनै जानो हमलांदों आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा बिथांमोना गावनि गथ'खौ देरबाय होननानै बेफोरबायदि जानला मोनला फ्रि हगारनानै होलाबायनो नाङा आरो बेफोरबायदि एनि टाइम न'नि लांगोनानिफ्राय जुदि गुबुन जायगायाव ओंखारलाङोब्ला खबर लाबाय थानायखौ बांद्राय खालामनो नांगोन अब्लासो जोंनि गथ'फोरा बा बिमाफोरा गथ'फोरजों टाच जुदि थाबाय थायोब्ला बिथांमोना गिनानै बिमा बिफाखौ बा बिदाफोरखौ गिनानै बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजान जायगायाव गोजान जालांनो हागोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर ओंखायनो गोबां सुबुङानो जोंनि बर' हारिफोरनि गेजेराव बर' बिमा बिफाफोरनि गेजेराव बर' गथ'फोरनि गेजेराव नैफोरबायदि जाथाया गले गले जाबाय थायो मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' न'खरालाय ओरैबायदि बयनियाबो गैखायाखा गेरेब न'खरखा नङा होमब्ला हाजिरा खामला मावनानै जायाबानो मोनजाया आंबो दिनै हाजिरा खामला मावनानै जायाब्लानो मोनजाया आरोना लोगोफोर थेवबो ओंखायनो जेनेबा जोंफोर दायो लेखा फरायनो हायाखैब्लाबो जेनेबा जोंनि जिथु फैबाय थानाय इयुन फिउचारनि गथ'फ्रा जिथु देरबोबाय थानाय लाइमोन गथ'फोरा जाहाथे जोंफोरबायदि लेखा फरायि जाथों होननानै जेनेबा आं अननानै नोंथांमोनखौ बेफोरबायदि खावलायो आरोना लोगोफोर बिथांमोना जाहाथे गाज्रि लामायाव आगान सुरा जाथों होननानै आरोना लोगोफोर गोबां जोंफोर दुखु मोनो आरोना लोगोफोर बेफोरबायदि उन्दै गथ'फोरा जुदि बिमा बिफा थासेयावबो न'खराव बुजायसिनाय मानसि थासेयावबो जुदि बेफोरबायदि गाज्रि लामायाव जुदि थाङोब्ला एसे दुखुनांथाव बाथ्रा जायो होननानै बुंजायो आरोना लोगोफोर थ' आरो आंलाय लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय माथो बारा बुंबावनो हाबावनो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाबो आंखौ आरो बुंलायगोनसै बिथाङाबो मानिबा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय थायो मा जेबो कन्टेन्ट गैयालाखानो मालायनि बेफोरबायदि भिडिअखौ बा भाइरेल भिडिअखौ लाबोनानै बेफोरबायदि खालामबाय थायो होननानै नोंथांमोना गोबां बुंनो हागौ बा जावनो हागौ आरोना लोगोफोर बुंनो गोनां बायद' जोंफोर नैफोरबायदि भिडिअखौ लाबोआ होननानै सानो नाथाय जों जेसेखिनि बिथांमोननि बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ जों सेभ खालामनो होननानै सानो बांसिनसो जालांनो हमदों नालाय ओंखायनो जेनेबा जों नैफोरबायदि भिडिअखौ लानानै कन्टेन्ट बानायनो गोनां जायो आरो बुंनानै शेयार खालामनो गोनां जायो जों बिथांमोननि न'खराव थांनानै जों बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंहैनो हाया नालाय ओंखायनो जेनेबा जों जास्ट बिथांमोननि बेफोरबायदि भिडिअखौ लानानै जों फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो हागोन नामा बा मोननैसो बाथ्राखौ जों मोजां एडभाइस होनो हागोन नामा होनना बेफोरबायदि सानो आरोना लोगोफोर थ' बिनि गेजेरावनो गोबां मानसिफोराबो आंखौ मोजांबो मोननो हागौ आरो गाज्रिबो मोननो हागौ आरोना लोगोफोरा थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव जुदि माबाफोर आंनिफ्राय गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनियावबो नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो नङा होमबा लोगोफोर आरो आङो दायोलाय माथो बुंबावबाय थाबावनो नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमब्ला आंनिख्रुइबो गोबां मानसिफ्रानो साननो रोंनो गोरों आरो लेखा फरा गोरों मानसि दंबावो नङा होमब्ला जों जाबाय सासे नेहाद सुबुंसो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ आंनि नैफोरबायदि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायाव आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनिया गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय